Xem cài không? Cài thì cái này cứ. Cài cái này nào vô? Ấy ngồi xuống năm rồi ơi, vô năm rồi. Mày mà không nói được. Xem cái này không? Xem cái này không? Ôi sa, trâu đâu cái rốn xếp bảo ơi. Đây đi, hai. Motor kaya motor. Motor đi nang naman. Nơi rồi Ma bố. đây là cái phở mà sambram bù mà ra để go ơi đồn Hai लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि भिडिअआव बरायनाय बावहरनाय थाबाय बेयावनो नोंथांमोन बयखौबो आंनिफ्राय हेपि कालि फुजा बा हेपि दिवाली फुजा लोगोफोर गासैनिसिमबो मोजां हामलायनाय बावहरनाय थाबाय कालि फुजायावथ' बयबो रंजायो बमा गावो ओमफ्राय बिदिनो बमा गावनाया सोरनिबा जिउआव सुखु मा होनगोन बिदिखौ सोरनिबा जिउआव सुखु सोरनिबा दुखु जायो आरोना मायबा मोनसे रंजानाय फोरबो फुजाफोरा ओमफ्राय उनाव नै दिनैयो जोंनि गोजान बेलेगावसो खोनाबाय थायोमोन आरोना दिवाली फुजा कालि फुजानि दिनाव सोरबा बमा गावनानै न' खामनाय सोरबा थैनाय इदि खोनायोमोन आरोना नै दा फैयै मेगन सिगाङावनो नुबाय मा होनो जोंनि गामियाव बमा गावनानैसो जाखो ना गावनि निजेनि दायावसो जाखो मिन्थिना मोनला दा कालि फुजानि दिनाव जाबाय नालाय बमा गावनायनि नाम जाबाय आरोना ओमफ्राय दायो नोंथांमोना नायनो हासिगोन नै आं भिडिअखौ दहाय जोंहा मेनेजारा फिसा क्लिप दिखांनानै लाबोदोंमोन बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामलांनो नागिरदों नोंथांमोनाबो नायना लाबानो जाबाय आरो नोंथांमोनखौबो आं बेखौनो बुंनो सानो आरोना माने मोजाङै बमाफोरखौ गावबानो जाबाय उन्दै गथ'फोरखौ गावनायखौ गेदेरफोरा एसे नोजोर होबानो जाबाय होननानै बुंनो सानो आरोना आं नोंथांमोनखौबो थ' नोंथांमोनाबो नायलांदो नै अर खामनायनि बोरै अबस्था जादों आरोना बेसे दुखु जाबाय gila cuma pemain dah. Yang dia dua itu yang dia. नै नायदो लोगोफोर नुबायना नोंथांमोना सोरनिबा रंजानाया सोरनिबा मेगननि मोदै दुखु जाबाय आरोना बेसे आलाय सिलाय जाजोब्बाय खामजोब्बाय गासैबो नै फायार ब्रिगेडआबो माने गामिनि रायजोफोरा अरखौ खोमोरजोबखांबायानोमोन इयावसो सफैबाय आरोना एसे लेट जाखायो इसोरनिया Sama aja lu. Apa ay? Luar kota, biru kota. Nakar bolu. Ini roli har tuh nak lah. Iya sih.
मानसिफोरा नै नै गारिया ini मोननै orderनिया दैनिया सोर लेखिदों हा सोरनो मबाइलनो मबाइल मबाइल लेखिनांगोन ना बैनो बिलेखा खोमा नै जोंहा बिबार गायबाय दं थालिर बिफांखौ साजायदो नै थालिर बिफां साजायबाय दङ जोंहा नै थालिर बिफांखौनो साजायसिगोन आरो माथो खालायबावनो बिनो आरो फांसेल' गायदो जोंहा थखा गायाखै नै थालिर बिफां गायनानै मालाय दासो साजायां दैयाबो नै आफि आरो इयो नै मालाय इसानि थालिरासो ब्रे ब्रे साजायथ'वाखै आरो साजायहांदों सोरमोन नै आयु भिडिअसो बानायदों मबाइल दिखांग्राया नै पुपुआबो जोङो हाय होनदे माइनाव हाय जोंहाना नै मोनथामल' गायना दोनदों गनखोनो बाबाया ओमफ्राय नै जिसान जाजोब्बाय इसाना मालाय ब्रे ब्रेथार इनो गनानो ओं फट' दिखांदो नै हेपि दिवाली लोगोफोर एबार फार्स्ट दिवाली आंनि थांनाय बारावबो खनसे मोन्दोंमोन आरो थेवब्लाबो आं न'आव थानो मोनासैना थ' इसानिखौ नायहैनि र' हराव थाबायनो मोननायखाय मोजां मोनदो नै बिबैनियाव मा हासुला जोबना होबाय टाप्लियावनो इसाना मालाय मोनायाव आंना केमेराया दाम खमनि नालाय मोजां नुवालै हा होलायाखैना इसानिखौ मोजांथार नुदों मालाय हाय होनदे खेबसे नै र' नै लोगोफोर माबा सामब्राम बमा र' दे गाव बेरगोन दै नाय ओइ नुदिया गाहायावसो होनांगोन र' आं लाइट लगायग्रोनि केमेराखौ जादि गाहायावसो लगाय सामब्राम बमा लोगोफोर दे आइया मा जाखो दे साबासो थगायलांबाय साबासो सामब्राम बमा लोगोफोर नै सामब्राम बमा होदों आंनो हेपि दिवाली बाबा बमाखौ लाबदिया नोङो बमा लाबदिया अबे गावनि आं हि मानो आसि बमाखौसो लांनांगौमोन सामब्राम बमा लोगोफोर नै गाव मोनसेखौ र' गावदो सेलाइन गावनोसै माथो खामानि गैया मा थगायलांबाय ना गरसेखौ गावदों होनबालाय गुफुरा गाबबो बेरदोंमोन दे माथो अरबो जोंहा नुदियाबो मा बमा ओंखारो